চবৰ এটা সীমা থাকে সেইটো কাৰণে আজি মই সাৰেন্ডাৰ কৰি जोंना आसामाव जितु सुमि बरानि जितु बहुत माने माबा जागासिनो निउसआ माइनाव ब्रह्म होननाय दा बेफोर बहुत लाजिथाव आइ मानसिया बेफोरबायदि ट्रेन्डिं एपखौ इउटुबार सोरबा दंबावो बहुत दंबावो इउटुबारफोर बिसोर इउटुबारफोरा जुदि माबाबावोबा एबा डाइरेक्ट केस होनाय जागोन आरो खुलुमबाय लोगोफोर आरो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय दिनै फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाब्ला इउटुब चेनेलफोरावहाय मोनखाबायबो जानो हागौ बा नुखाबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर थ' लोगोफोर आसा खालामो जायफोरानोखि नुवाखै नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम भिडिअखौ नायलांगोन होननानै आं सानो आरोना लोगोफोर थौदो होनब्ला लोगोफोर आरो मानोथो गोबाव खालामबाय थानोसै आरो दायो बांद्राय गोबाव खालामबाय थालासै सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदेरनोसै नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला थ' लोगोफोर दाखालि साननैसो सिगां दान मोनसेनि सिगाङावहाय जितु नोंथांमोनाथ' गोबां ससियेल मिडियाफोराव नुगासिनो दंमोन आरोना लोगोफोर जायखौ बुङो नोंथांमोना ट्रेन्डिं एप होननानै जुदि बुंनानै होयोब्ला मोनथिखायो नङाब्ला सबानो जोंनि ससियेल मिडियायावहाय मानि थाखाय बेसेबांदि दावराव जागासिनो दंमोन आरो जाबोगासिनो दंमोन आरोना लोगोफोर जायखौ बुङो नोंथांमोना YBY होननानै बुङोब्ला बयबो मिथिखायोमोन आरोना YBYनि फारसे गोबां बेफोरबायदिनो दावराव जागासिनो दंमोन आरोना लाब जानायनि मुलाम्फा जानायनि जायफोरा हेंथा होदों बिसोरनि थाखाय गोबां दावराव जानाय केस होगोन माबा होगोन होननानै आरोना लोगोफोर थ' लोगोफोर दायो बेफोर गासैबो फ्लप थांजोब्बाय गासैबो फेक जाजोबोमोन नालाय थ' बेफोर गासैबो जोबलांजोब्बाय दा बे थांखांनायनि उनाव आरो फिन खेबसे गोदान नैबे जितु माइनावआबो बेफोरबायदिनो ट्रेन्डिं एपआव दिनै 100 क्ररनिबो बांसिन रां बेफोरबायदि ट्रेन्डिं एपआव खामानि मावनानै बिथाङा मोनदोंमोन आरजिनो हादोंमोन आरो गोबां गारि गुरा बिल्डिंबो लुदोंमोन होननानै बिथाङा खोनानो मोन्दों आरोना लोगोफोर थ' दिनै बेफोरबायदि ट्रेन्डिं एपखौनो लानानै आं नोंथांमोननि सेरावहाय नैबे भिडिअखौ लानानै फैदों आरोना लोगोफोर जानो हागौ नोंथांमोना बे आंनि टाइटेल आरो थाम्बनेलआव मिथिखाबाय जानो हागौ सोरनि बिखय आरो सोरखौ लानानै दिनै आं नैबे भिडिअखौ बानायदों नङा होमबा लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोननि सेरावहाय आं फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो नैबे ब्रादारा नोंथांमोननि सेरावहाय माबायदि गुवारै फोरमायलांदों मा खालामनांगौ आरो मा खालामनाया गाहाम दायो जोंनि सुबुंफोरा आरोना लोगोफोर बेफोरनि बिखय गोजान लामायाव थानांगौ ना थानाङा बिनि बागै नैबे जन ब्रादारा ओरैबायदि गुवारै नोंथांमोनखौ लानानै बुंफोरथिनानै होदों आरोना लोगोफोर थ' होमब्लालाय लोगोफोर नोंथांमोना बे जन ब्रादारा बुंनाय भिडिअनि क्लिपखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला नायलांदो दिनै आं जेब्ला फेसबुक नायो थारमाने मोनसे निउस मोनदोंमोन फेसबुकआव माने ट्रेन्डिं एप जितु माने जोंना आसामाव जितु सुमि बरानि जितु बहुत माने माबा जागासिनो निउसआ दिनै आङो मोनसे निउस मोनबावदों जे बे ट्रेन्डिं एपआव जायगाखौ मोजां मिथियाखै आं मसलफोरनिबो होनदों सोरबा बाक्सानिबो होनदों थारमाने माबा मा होनबाय चिरांनिबो होनदों बबेबा निउसआव थारमाने जोंनि माइनाव ब्रह्म होननाय सासे बर'आबो बे ट्रेन्डिं एप्सनि बेलायाव बियो थाखा लुन्धन खालामनानै 100 क्रर लुथिबावदों जाहैदों दा बेखायनो आङो जेब्ला बे YBY फैदोंमोन माबा भेक्सिन माबा माबि फैदोंमोननो ट्रेन्डिं एप्स थारमाने आं बारे बारे बुंदोंमोन आङो जे माने बेफोरखौ बिसास खालामनानै लाब गैया बेफोर गासिबो भुवा गोजा बिसोर थगायनाय गोजा दा बेफोरखौ माने जोंनि जितु इयुन जोलै बेखौ माने एजुकेशन लाइनाव बिराद गाज्रि मोनसे लामाजों लांनाय बायदि बेफोरो माने इजि इनकाम होननानै माबा मोनसे बिराद गोरलै खामायनो हायो होननानै माने बिराद गाज्रि लामाजों लांनाय बियो सोरबा फरायनाय स्टुडेन्टसफोरखौ जबरदस्ति सोनोसै सोरबा गोसो जानानै हाबनोसै जेबो लाब गैया बेफोर ओरैनो सानसे साननैनि थगायजोबनाय बियो ओंखायनो लाब गैया दिनै जोंनि बर' हारिनि सासे आरो दिनै निउसआव नुबावबाय माइनाव ब्रह्म होननाय दा बेफोर बहुत लाजिथाव आरो मोनसे खोथा बुंबावगोन आङो जाय मानसिया बेफोरबायदि ट्रेन्डिं एपखौ इउटुबार सोरबा दंबावो बहुत दंबावो इउटुबारफोर बिसोर इउटुबारफोरा जुदि माबाबावोबा एबा डाइरेक्ट केस होनाय जागोन आरो रावबो खोथा दामानि डाइरेक्ट केस होनांगौ बिसोर इउटुबारखौ जेबो पाब्लिकनि थाखाय मोजां साना जे मालाबा फिउचारनि थाखाय मोजां साना बिसोरबो गावसिनि लाबालाबनि थाखाय इउटुबाव होलाबायनोसै ओरै जाला माला इयुन जोलैफ्रा जेबो खामानि गैला बेखौनो मानिनानै सोलिनोसै दा बेफोरबायदि आरो दा बुजि दा बयखौबो आं रायजो राजाफोरखौ बुंगोन जे माने बेफोर ट्रेन्डिं एप्सखौ खुनु बिसास खालामनानै लाब गैया एकदम लाब गैया खुलुमनाय थाबाय बयखौबो थ' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन निस्सय जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोब्ला बिथां जन ब्रादारा नोंथांमोननि सेरावहाय माबायदि
रावजों ओरैबायदि गुवारै फोरमायलांनानै होखो नोंथांमोना निस्सय बुजि मोनखाबाय आरोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला भिडिअखौ आरो नोंथांमोना जुदि बुजि मोनाखैब्ला भिडिअखौ रिपिट खालामनानै नायफिनोब्लानो बुजि मोनखागोन आरो नोंथांमोना आंनि बै सिङाव थांनानै नायोब्ला गोदोबो आं बिथां जन ब्रादारानो ओरैबायदि बेफोरबायदिनि ट्रेन्डिंनि भिडिअफोरखौ ओरैबायदि मोजां स्पस्ट भाबै बुंनानै होदोंमोन आं बेखौबो होदोंमोन नोंथांमोननि सेरावहाय नङा होमब्ला नोंथांमोना सिङाव हाबनानै नायोब्ला नुखागोन बिथां जन ब्रादारा सिगांनिफ्रायबो बुंखादोंमोन बेफोरबायदि ट्रेन्डिं एपा रियेल नङा फेकसो जाखागोन बेफोरबायदियाव जानला मोनला दा गोजावलाबाय होनानै आरोना लोगोफोर नंगौ बेफोरबायदि माबाया ट्रेन्डिं एपा अराय समनि थाखाय बेफोरो जोरनानै थाखाय आरोना लोगोफोर बेफोरो जाबाय मोनसे प्लेटफर्मसो जायनि जाउनाव बिथांमोना पारमानेन्टलि बिसोरो माबा खालामनानै लानो हाया नालाय ओंखायनो जेनेबा जास्ट बिथांमोना सानैसो सुबुंफोरखौ जितु सिगां हाबग्रोनाय बिथांमोनखौ लब देखायनानै थाखा लस' होनानै जेब्ला निउ पार्सना जयनिं जागोन बिथांमोननि जयनिंनि फिसखौ लानानै बिथांमोना जितु आपलाइननो बिथांमोननो होनानै फिस होनानै बिथांमोनखौ लब होग्रोयो आरोना लोगोफोरथ' बिथाङाबो मोनदो होनानै जितु गोदान जयनिं जानाय बिसोरनि जयनिंनि फिसखौ जितु सिगाङाव हाबग्रोनाय बिथांमोना मोनो आरोना लोगोफोर बिथांनिफ्राय कम्पानिनिफ्रायथ' अलरेडि एक्सट्रा आलादाथ' बिसोरो इनकामखौ मोनखाया नालाय ओंखायनो जेनेबा इयुनाव बिथांमोननि लान्जायाव जिबायदियै बिथांमोना गोदान सुबुङाहाय जयनिं जायो बिसोरनि जयनिं फिसखौसो बिथांमोननि आबलायनाय बेफोरबायदि फैसाखौ मोननानै बेफोरबायदि खामायनो हायो आरोना बेफोर रोखोमनि माबाफोरा एपफोरा बेफोरबायदि ट्रेन्डिं माबाफोर आरोना लोगोफोर मार्केटिं माबाफोर आरोना लोगोफोर बेफोरबायदिनो जायो दा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानो हागौ जन ब्रादारे ओरैबायदि गुवारै नोंथांमोननि सेरावहाय मोजाङै स्पस्ट भाबै बुजायलांना होबाय बा फोरमायलांनानै होबाय आं गोबां मानसियाथ' मिथिखायो ओमफ्राय आरो बिथाङाबो ओरैबायदि मोनसेबो बाथ्रा बुंबावदो जोंनि जितु फैबाय थानाय लाइमोन स्टुडेन्ट जितु फरायसा फोराबो गोबां बेफोरबायदिनि ट्रेन्डिं एपाव इजियैनो रां खामायनो हानाय बेफोरबायदि सुबिदाखौ बिथांमोनाबो गोबाङावनो बेफोरबायदिखौ नुनानै बिथांमोनाबो जयनिं जादोंमोन नालाय बिथांमोननियाबो केरियाराबो बेफोरनि लोगोसे रांखौ नुनानै रांखौ होसोनानै बिथांमोनाबो बेफोरनि फारसे थान्दा जादोंमोन नालाय ओंखायनो जेनेबा गावनि जितु हबिस बेफोरखौ बावगारलांनानै बेफोरबायदि ट्रेन्डिं फैसा खामायनायनि फारसे बांद्राय गोसो होदोंमोन नालाय बेफोरबायदियावबो माने बरबादबो जालांनो हमदोंमोन आरोना लोगोफोर ओंखायनो जेनेबा बुंदों बिथां जन ब्रादाराबो नङा होमबा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय मा राव लानानै बिथाङा ओरैबायदि नोंथांमोननि सेरावहाय गुवारै फोरमायलांना होखो बा बुंखो नङा होमब्ला ओमफ्राय आरो सिगाङावहाय आंबो मोननैसो जितु सानैसो इउटुबारफोरनियावबो नुदोंमोन आरोना बेफोरबायदि जायफोरानोखि वाइआव हाबनानै जितु बेफोरबायदि ट्रेन्डिंनि बिखय आपलड होदोंमोन जाय वाइनि फारसे हेंथा बुखिदों बिथांमोनखौ हमगोन पुलिसाव हमगोन केस होगोन होननानै आरोना लोगोफोर दा बिथांमोना दिनै नैबे समावहाय मानो आपलड भिडिअ खालामनो हायाखै होननानै बिथांमोना सोंखारिदों आरोना नैबे जन ब्रादाराबो ओमफ्राय आरो दायो बुंबावदों बिथांमोनखौ जायफोरानोखि इउटुबारफोरा बेफोरबायदि ट्रेन्डिं एपखौ लानानै दिनै होसिख्रावदोंमोन गुबुनखौ रायदोंमोन दम होदोंमोन बिथांमोनखौ दायो हमनांगौ होननानै बिथाङा जन ब्रादारा बुंदों आरोना लोगोफोर नंगौ निस्सय बिथांमोना बुंमारदोंमोनबो आंबो नुदोंमोनबो मिथिगौ आंबो सानो दायो बिथांमोनखौ हमनांगौ मानो थाखाय बिथांमोना बेफोरबायदि हुज्रिगाव जोंफोर मोनसे मोननै भिडिअ लानानै गुबुन सुबुंफोरखौ मोनसे मोननै एडभाइस होनायाव बिथांमोना जोंखौबो गाज्रि मोनदोंमोन नालाय ओंखायनो जेनेबा आंबो सानो आरोना जितु नैफोरबायदि माबाफ्रा फेक जाखागोन होननानै जोंफोरबो गोबां बाथ्रा बुंनो हादोंमोन आरोना लोगोफोरा दायो आंलाय आरो नोंथांमोननि सेरावहाय माथो बुंबावनो आरोना लोगोफोरा नोंथांमोनाथ' अलरेडि मिथिखायो आरो गोबां सुबुङानो गुवारै फोरमायनानै होलांनाय बाथ्राखौ खोनासंनानै बुजि मोनखाबायबो जानो हागौ होननानै लोगोफोर जायखियानो जादोंला जोबनायाव आरो आं दायो बांद्रायखौ बुंनो थांलासै नोंथांमोना आंनिख्रुइबो बांसिन बुंनो हानाय बुजि मोननो हानाय गियानि गोरों सुबुंखा आरो आं दायो माथो बुंबावनो नङा होमब्ला आंमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ लाबोनायाव जुदि आंनि फारसे माबाफोर गेना गोरोन्थिफोर जुदि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो आरो जुदि बेफोरबायदि भिडिअ लाबोनायाव जुदि नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि चेनेलावहाय जुदि गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव नोंथांमोना बै खनायाव थानाय बेल आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे आं आरो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोननियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय